Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो न'आव थांनो ओंखारदों आरो न'आवहाय एसे प्रग्राम दङ ओमफ्राय हाबा दङ आरो ओमफ्राय बेयावनो थांगासिनो जोङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आं माखासे गोदान स्किन केयार प्रडाक्ट्स दिन्थिनो नागिरदों जायखौ आङो लास्ट 2 weeksनिफ्राय इउज खालामगासिनो आरो बेयो आंनि स्किनावहाय बिराद मोजाङै खामानि मावदों आरो बेनो जाहैबाय कोरियान बिउटि रेन्ज अफ पिलग्रिमा क्रुएल्टी फ्री सालफेट पेराबेन्स फ्री आरो लोगोसे 100% भेगान स्किन केयार ब्रेन्ड आरो बेयो बिराद इफेक्टिभलि खामानि मावो जोंनि स्किनावहाय स' बेफोरनो जाबाय प्रडाक्ट्सआ नै So first आनो जाहैबाय Pilgrim Volcanic Lava S Face Wash with Yakdugu and White Lotus for all skin types. बेवहाय ingredients फोरा दङ Volcanic Lava S, Yakdugu आरो White Lotus आरो बायदि बायदि। बेयो जोंनि स्किननि सिङावहाय थांनानैहाय माखासे लेथ्राफोरखौ दिहुनो आरो लोगोसे जमा जानानै थानाय मैलाफोरखौबो साफा खालामो आरो माखासे गुदुंफोरावबो लेथ्रा हाबनानै थायोना बेखौबो साफा खालामो आरो लोगोसे जोंनि डेड स्किन नि सेल्सखौहाय फ्रेश खालामो आरो जोंनि स्किना हेल्दी नुखाङो आरो सेकेन्डआ जाहैबाय व्हाइट लटास नेचारेल फेस मिस्ट एन्ड टनार स' बेवहाय माखासे इनग्रिडियेन्ट्स दङ जेरैहाय केमेलिया विथ हाजेल एन्ड व्हाइट लटास ओमफ्राय बियो जोंनि स्किनखौहाय पिउरिफाइ खालामो रिफ्रेश खालामो आरो बियो जाहैबाय एलकहल फ्रि आरो बियो इन्स्टेन्टलि जोंनि स्किनावहाय प्रोभाइड खालामो डिप हाइड्रेशन आरो जों जुदि रेगुलार इउज खालामो बियो जोंनि स्किनावहाय नेचारेल ग्ल'खौहाय इनक्रिज खालामो आरो लास्टआनो जाहैबाय पिलग्रिम भिटामिन सि नाइट सिराम बेयावहाय माखासे इनग्रिडियेन्ट्सफोर दङ जेरैहाय हायालुरनिक एसिड आरो व्हाइट लटास ओमफ्राय बियो जोबोर लाइट वेट आरो इजिलि अबजर्ब जायो स्किनावहाय आरो नन ग्रेसिभ फर्मुला आरो बेयो मोनसे पारफेक्ट माने फाइट खालामनो हायो आरो जेरैहाय प्रिमेचुर एजिं आरो साइन्स अफ एनभायरमेन्टेल डेमेजनि एगेन्स्टआवहाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो भिटामिन सिया मोनसे पावारफुल एन्टि अक्सिडेन्ट जाय जोंनि स्किनखौहाय फुरहोयो आरो कम्बेट्स फ्रि रेडिकेल्स आरो आं बेखौ माने इउज खालामनानै ओरैबायदि कम्फर्टेबल फिल खालामो जेरैहाय आङो सानफ्रोमबो हराव फोननानैहाय उन्दुलाङो आरो बेखौहाय आङो आंनि स्किननि सायावहाय मोजाङै खामानि मावनो थाखाय दोननानै होयो स' बेफोरनो जाहैबाय आंनि नाइट स्किन केयार रुटिना आरो नोंथांमोननियावहाय माखासे कुइसन्सफोर आरो बा बेफोरनि बागै मिथिनोबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय आरो नैबे क'डखौ इउज खालामोबा नोंथांमोना 15% मोननो हागोन आरो प्रडाक्टफोरनि लिंकखौहाय आं डिसक्रिपसनावहाय होनानै दोनगोन आरो नोंथांमोना बेनि बागै गोबां मिथिनो लुगैदोंबा नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन www.discoverpilgrim.com आवहाय नोंथांमोना बेफोर प्रडाक्ट्सखौ इउज खालामनानै माबोरैहाय मोनखो बेखौ एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव आं मिथिनो थाखाय बिराद गाइस दायो जोङो रौतायाव मोनफैबाय ओमफ्राय दायो जोङो चिकेन ललिपप चिकेन पक'रा जानो नागिरदों आरोना गारियाव आं उन्दुना फैदों ओमफ्राय इहासो माबा नानि आंहा मेगना जाथारला मायबा जानो हरनो ओमफ्राय आं गिलायलायदो माबा थांगोन माबागोन दां होननानै टेन थावनानै बोरैबा माइ एक्सिडेन्ट जाबा खानायाबो मैनायाव उन्दुलांबाय आं लाखिनानै दसे सायाबो नांगौमोनलै साया र' फैथो लाइटसो जोंदों मालाय ख्रिस्टमासनि माबा लगायबायानो रौता नुहुरलानो दस जोंनि रौतानि चिकेन पक'रा गोथाव ना जोंनि रौतानिया बरिया नोंलाय गोथाव मोनना मोना जाखांबाय साहाबो लोंखांबाय नैबे हटेलावनो लोंदोंमोन जोङो मेरि क्रिसमास एडभान्सलि बयखौबो रौता मोनहैसिगोन न' रौतानिफ्राय 10 minutes
नै मोनफैबाय मा होनो आरो मोनफैबाय न'आवहाय ओमफ्राय दा मोनफैनायखाय पुरा दाउ साव संनो रेडि जागासिनो आं ड्रेसखौ चेन्ज खालामहैनोसै मा सना मा ओइ गोलैगोन तु फाय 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 है गस्लाया सासेया माबा गारि हुगारसोबायलै जाहा न'आलाय मा दाबो ओंखारलालै हे आनान गसा नै गाइस मोनफैबाय आङो ड्रेसखौ गोजौनिखौल' चेन्ज खालामबाय पेन्टसखौ चेन्ज खालामाखै आरोना ओमफ्राय दा जाहा कुकुरखौ माला गाननो नागिरदों मादि नुदों इखौ हिनजावसा देलायनो नागिरदों र' हिज्रा बायदि जुबाय खोमा माबायदि जादों इखौ मोजां मोनदों मोजां मोनदों I love you I love you Naniaबो पर्पल आंबो पर्पल हाबा जानो थाखाय ओंखारगासिनो जों दायो दा टुकलाबो एसे पर्पल हांगानदो खानायानो गोबाथार बिथाङाबो ओंखारखांबाय बिथाङाबो थांगोन बिथाङा व्हाइट कालारनि शार्ट गानदो किन्तु बिथाङा लुडुसो गेलेगासिनो लुडु रेडि दिनै जोंनिया पार्पल खाथियाव फैब्रा बाङाय खोमसिसि गाज्रि थांगोन दा इसानो सोरो मामाया ओंखारबाय थार लाइट अफ खालामबाय फैसिगोन दे फैदो फैदो आंनि मेकआपआ बोरै जाखो गाइस एसे कमेन्ट सेक्सनाव खिथा हरबानो जाबाय आं आइलेसबो लायाखै चलो रेडी जों दायो हाबा जानो थांसै बा बिबाया जोंहा ओंखारखांबाय नै माइबा गय जालायलायबावबाय दांलाय हाबानि थाङिनि सिगांनो मासे गोलोमखौ ओमफ्राय नोङो नानि इथिं नाहर थांसै जोङो दायो Suman tuh berada. Peri dulu di kanan sih. Amai saya Yuzani. Ile. Maaf sana lo babu ni. Ayo. Abi sana. Bukan yo bukan. Dia bola bakti na. Happy married. Video hui, kalau minum tu video. Biasa kalah hai malah. Kau nang sabi Hamzah lah. Apa? Kayak hai. Oh?
बिराद थुन जानांबाय फंबायनि हाबाखौनो मोजां मोनजायासै नोंहा आनै बहुत खामदां आं बिराद दिनैनि भिडिअखौ बिराद आसा थाबायलै माने आनैनि फिसाजो लोमजादों लेंहरगासिनो आरो उपाय गैया दा गाबनानै आंखौसो नांगौ डक्टरनियाव लांग्रोनांगौ ओइथिं थां ओइथिंबो बिराद फट' थिखांदों बिसोरखौ दा माबा फट' थिखांना थांजोबगोन थाबायलाय जोंखौ माबायावसो बाक्सायावसो मोनलांगोन ना मोनबाय थानाय नङा थाइबानो थिखांजाबाय थाबानो जाबाय रे माबायासो होनदों आनै नयखौबो जोंनि बिनानावा जोंसो बिनानाव जाहैगासिनो जोङो जोंनि हानिया आनैफोरा बिराद सिख्लाथार जाबाय ने जोंहा आनै गोजा सिख्ला बेबो आनै सासे गावदां आनै जोंहानि खान्दाना फुरा गासैबो लोदो जाखा रावबो राथेनो गैया होनदो आरो इथिंहाय आंहा बिब' बेसे गोदोर नै ओंखाम जाखांनाय लोगोनो सिगांनि लोगोफोरखौ लोगो मोनदो आगैमोनखौ लोगो मोनदो आंनि लोगोफोर गोजा आरोना बेयाव थानाया माखासेया ओमफ्राय माखासेयाथ' बिनानाव गोजा एकदम उन्दै गथ'फोर ओमफ्राय बिराद नै बियो ब्लु कालारनि टि सार्ट गाननाया बे जोंनि सारमोन आरोना ओमफ्राय बियो गोदो आङो क्लास 8, 9, 10आवहा एबसुनिफ्राय जे कचिं क्लास जे होयोमोन ना बेयावहा बे सारा जोंखौ ग्रामार फोरोङोमोन आरोना ओमफ्राय दिनै बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय सारा गोदोबो बेबायदिनो दंमोन दाबो बिदिनो दङ बोरायथाराखै आरोना बोराय माने बोरायथ' नंखाया जेनेबा सेंग्रायानो होमबाबो आरोना माने इमान गोबाव जाबाय होमबाबो चेन्ज जाथाराखै आरो ओमफ्राय नै बोराय बाथौ माने बाथौ आरोना बिस्रा ओमफ्राय दा हाबा जानाया बेखौ आं फंबायसो जायो आरोना बेयो माने डिग्री लास्ट इयारावसो फरायो माने उन्दैयावनो हाबा जाबाय ओमफ्राय दा बिस्रा रावबो गैया आरोना बिमा बिफा ओमफ्राय गावल' बिब'बो गैया बिनानावबो गैया फंबायबो गैया रावबो गैया गाव हारसिं आरोना ओमफ्राय माबायसा खुरमा जायो होननानै बुङोबा बे दा जाय गथ'आ हाबा जादोंना आगैया बेनि बिफानि बिमाजो आंनि बिफानि बिमाजो बिब' बिनानाव माने बे गथ'नि आबैजो जाहानि आबैजो बिब' बिनानाव बेबायदि आरो जोंहा आदैखौ लोगो मोनदों नुवाखै बिराद गोबावनि उनाव चेन्ज जायाखै बोरायनोबो रोंथाराखै आदैया बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै बाय नै जोङो ड्रेस चेन्ज खालामनानै दायो आब' लानाव थांगासिनो आरोना जोंहा आब'आ बिराद लोमजादों आनैनि फिसाजो ओमफ्राय उपाय गैया हाबानि बारा भिडिअबो लानो हायासै आङो ओमफ्राय आब'आ बारा जादोंमोन आरो लोमजानाया बेखौ नायनो थांगासिनो जों दायो बास मोनबाय